যোনে খিল মাৰিব পুলিচে ডাউট কৰিলে তাক গুলি মাৰিব आसाम गभर्नमेन्टआबो बेवहाय मालिक नङा बुंनो थाङोबा नैबे जोंनि बिटिआर सरकार दा जाय सरकार सलायदों बिथांमोनानो दिनै हानि बिगोमा प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै जावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना দেখিব আজি ৰাতি কোনবা ওলাবতো গুলি খাব যোনে খিল মাৰিব পুলিচে ডাউট কৰিলে তাক গুলি মাৰিব নে আইন ভংগ কৰে তাৰ ওপৰত একশন ল'ব লাগে নে আইন ভংগ কৰে তাৰ ওপৰত একশন ল'ব লাগে दिनै डिफेन बर' एबसुनि आफादगिरिया दिनै बड'फानि नाम लानानै मानो राजनिति मानो दालालि खालामबाय थादों जों बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय हानि थाखायनो जों गोबां जुदि थैबोबाय दुखु खस्थ' मोनबाय बेखौ नायोब्ला दिनैनि दानि थासारिनि जुदि सरकार सलायनाय प्रमद बर' बिथाङा गावबो मोनथिगौ हानि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबाय आरो गोबां बोसोर दावगानांबाय आरो एनडिएफबिआबो बे हा हुखौ लानानै गावनि बे ट्राइबेल प्लेनारखौ लानानै 6 सिडुलखौ लानानै बासायनांगौनि थाखाय जोंबो बेखिनिखौनो जों नांबोदों जोंनि बर'फ्रा संसार जादों बा ट्राइबेलनि मानसिया संसार जादों बे जायगायावहाय जोंनि मानसिया थानो मोननांगौ अधिकार मोननांगौ जाहाथे बै जायगानि सुबुंफ्रा गुबुन जायगायाव थांनांगौ जायोबा न'खर संसार गोदान थाहैनांगौबा बिराद खस्थ' जायो बै जे जायगायाव ट्राइबेल मानसिया थांनानै थादों जुग जुग गैयाब्लाबो बे जायगायाव आबै आबौमोनहा जुग जुग दिनै बावनो हारा गारलांबाय बे हारा गारलांनाय जायगाखौ जाहाथे जोङो गुबुन हारिनो जों होआ जिहेतु पर्बजरानि दाख्लै जोंनि बे क'क्राझार जिल्ला पर्बजरानि सिङावहाय बे मोनसे आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारा मा होनो आदानि कम्पानिनो एपिडिसिएल मोनसे मा होनो पावार प्रजेक्ट दिनै बेखौ मावनो थाखाय दिनै 3400 बिघा हाखौ दिनै कम्पानिनो होनो ओंखारदों एक्चुअली बे जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक आं बेखौ कन्डेम खालामो इनिथ' फरामेक्स एनडिएफबि जानानै एपिबिनि जानानै जों बेखौनो सिरियासलि जों खावलायगोन बे जोंनि जे ट्राइबेल प्लेनार हाया बा 6 सिडुल हायावहाय आसाम गभर्नमेन्टआबो बेवहाय मालिक नङा बुंनो थाङोबा नैबे जोंनि बिटिआर सरकार दा जाय सरकार सलायदों बिथांमोनानो दिनै हानि बिगोमा जिहेतु हाखौहाय जों बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय हानि थाखायनो जों गोबां जुदि थैबोबाय दुखु खस्थ' मोनबाय बेखौ नायोब्ला दिनैनि दानि थासारिनि जितु सरकार सलायनाय प्रमद बर' बिथाङा गावबो मोनथिगौ हानि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबाय आरो गोबां बोसोर दावगानांबाय आरो एनडिएफबिआबो बे हा हुखौ लानानै गावनि बे ट्राइबेल प्लेनारखौ लानानै 6 सिडुलखौ लानानै बासायनांगौनि थाखाय जोंबो बेखिनिखौनो जों नांबोदों बेनिखायनो जितु पर्बजरायाव जे फाग्लिजरा ओनसोल पार्ट 2 1 पार्ट 3 जितु हा दाख्लैनिफ्राय जितु प्रशासनजों नारा नाथा जादों बेखौहाय जोङो पुरा कन्डेम होयो आरो बेखिनिखौ जोङो बै ओनसोलनि रायजो राजानि जानानै जों दिनैहाय आपिल खालामदों जाहाथे प्रमद बर' बिथाङा बा आसाम सरकारा बे जोंनि हा हुखौहाय जाहाथे सोरबा कम्पानिनो होआ आरो जे जायगायाव जोंनि बर'फ्रा संसार जादों बा ट्राइबेलनि मानसिया संसार जादों बे जायगायावहाय जोंनि मानसिया थानो मोननांगौ अधिकार मोननांगौ जाहाथे बै जायगानि सुबुंफ्रा गुबुन जायगायाव थांनांगौ जायोबा न'खर संसार गोदान थाहैनांगौबा बिराद खस्थ' जायो सम नांगौ जायो एगजास्ट जाहैनांगौनि बाथ्रा फैयो दा बे थासारिखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथाङा जाहाथे बे फाग्लिजरायाव जे मा होनो हा होनो गोनां मा होनो पावार प्रजेक्टनि थाखाय बेखौ हायोबा केन्सेल खालामनानै अबेबा मोनसे गुबुन जायगायाव जे जायगायाव माने ट्राइबेलफोर मानसि गैया बा गुबुन मानसि गैया बैफोरबायदि जायगायाव जुदि सेटिं खालामना लाङोब्ला बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नंगौ डेभेलपखौ जोंनो नांगौ बा इन्डास्ट्रिखौ जोंनो नांगौ अब्लाबो बै जे जायगायाव ट्राइबेल मानसिया थांनानै थादों जुग जुग गैयाब्लाबो बे जायगायाव आबै आबौमोनहा जुग जुग दिनै बावनो हारा गारलांबाय बे हारा गारलांनाय जायगाखौ जाहाथे जोङो गुबुन हारिनो जों होआ आरो बिथाङा बुंदों बे कम्पानियाव एपिडिसिएल जुदि प्रजेक्ट जायो बेवहाय गोबां साख्रि मोनगोन होननानै बुंदों बेखौथ' जोङो नुवाखै जे जायगायाव दिनै जोंहा धालिगाव बायजोआव दङ आरो दिनैहाय एनटिपिसि दङ जोंनि जायगायाव दिनै बैबायदि जायगायावथ' दिनै जों नुदों बेयावथ' गोबां बेबायदि साख्रि मोननाय नुवाखै गासैबो दिनै कम्पानियानो मालाय गावसिनि मानसिफोरखौ लाबोनानै फ्रायानो दिनै खामानिखौ मावदों दा बे थासारिखौ नायोब्ला प्रमद बर' बिथाङा जेबादि बुंदों 10-12 साख्रि मोनगोन बे बुस्थुखौथ' गावबो दिनैहाय मिथिखागौ मोना नाथाय बिथांनि जिखिनि बाथ्रा बुंदों बे गासिबो पलिटिकेलि कनस्पिरेन्सि आरो पलिटिकेल लाभालाभ पलिटिकेल माइलेन्सनि थाखायसो दिनै बिथाङा बेखौ बुंदों होननानै जोंनि रिपर्टार लेक्सन देबे जानानै बा इपिबिनि जानानै दिनै जों खावलायदों जोबथानायाव बे पर्बजरानि हाखौहाय जाहाथे प्रमद बर'आ होआ आरो बर' बिमाफोरखौ जाहाथे बेबायदि दुखु खस्थ' होआ बर' जाथिखौ दुखु खस्थ' होआ बिनि थाखाय इपिबिनि जानानै बा इउनिटि फरामनि जानानै जोंबो अबजेक्सन हरदों जाहाथे बिथांमोना बेखौ उइद्र' खालामनानै लायो थेंक इउ दिनै डिफेन बर' एबसुनि आफादगिरिया दिनै बड'फानि नाम लानानै मानो राजनिति मानो दालालि खालामबाय थादों बिथांमोननि खुगायाव प्रमद बर'नि खुगायाव बड'फानि नामखौ लानो उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नामखौ लानो समाया मुगै सुगै खुगा बिसिनि
दिनै बड'फानि आदर्शखौ मा खालामखो साख्रिनि थप होदों माबा साहा बागाननि बिफांनि फैसा होयोनो राबार बागाननि बिफांनि फैसा होयोनो जोंनो मानो नांगौ जोङो मानो बे बिफांखौ जावखुनानै मानो फैसा लानो जोंनो थांनानै थानायनि जोंनि मोन्थायखौसो नांगौ जोंनो भबिष्यतनि निरापत्ता नांगौ बे हानि थाखायनो जों आन्दलन खालामदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बासबारिनिफ्रायनो सिगाङाव 87आव आन्दलना जाजेनदों नाथाय बे समाव 92 डिमान्डखौ लानानै जादोंमोन बासबारिनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लेट एन्ड लेट लिभ डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट उइ वान जास्टिस बे स्ल'गानखौ बड'फाया बे बासबारिनिफ्रायनो होजेनदों जानि बिटिआरनि सरकारा CEM प्रमद बर' आरो EM फेरेंगा बिथांमोनहा सिखावै बे हाखौ कम्पानिनो दिनै होनो नागिरदों बे जोबोद मुगैथाव बयखौबो खुलुमबाय बे चेनेलनि गेजेरजों दिनै 14 जुन 2005 बे सानजौफु समाव पटबजरा ओनसोलनि बासबारि पाग्लिजरा दुखिसुखि बे ओनसोलाव दाख्लैनिफ्रायनो जे मोनसे गिथाव बाथाव सोमावसारनाय गावनि अधिकारखौ मोननो थाखाय सोलिदों दा बेखौ लानानै आं दिनै नुजाफैदों बेजों आं खेब्रै जाबाय फैनाया सिगाङावबो फैदों दिनै नुजाफैनानै बेहाय बिथांमोनजों आङो सुखु दुखु बिथांमोननि दुखुजों आं समान भागिदार नङाब्लाबो आं जोबोद दुखु मोनदों बिसोरनि दुखुआथ' आलादा जानाय लोंनाय गैयाजासे जेरैबायदि खस्थ' खालामदों दा बे हाया बे पटबजरानि हायाव सासेबो इनक्लजार गैया गुबुन जायगानिफ्राय फैनाय गैया गासिबो अरिजिनेल गोदो गोदायनि बे ब्रिटिश पिरियडनि सिगांनिफ्रायनो मानसि जाथि जोनोम जानाय बर' हारि उजिजेननिफ्रायनो बे हायाव बे बर' फिसाफ्रा बे हायाव दङ आरो बे गुवार ओनसोलखौ बिथांमोनहानो रैखा होबोनानै दङ बे हाग्रा ओनसोलखौ बिथांमोनहा रैखा होबोनानै दङ दिनै बिथांमोननि बे हाखौनो दिनै कस फेक्टरि नामाव गभर्नमेन्टआ लाबाय बाहाय जोंहा बे जेबो बुंनांगौ थायाखिसै बिनिफ्राय BSS दा BSF अफिसनि थाखाय लाबाय बेखौथ' रावबो बादा होआखै लायै लानायनि उनाव दिनै कम्पानि मोनसेनो हा होनो नागिरनायाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा संखिनाय फैदों गिनाय फैदों खुद्रिनाय फैदों दुखु मोनदों आरो बेबो बोरै खुनु रायजोनो सासेनोबो खोन्थायाजासेनो सिखावै सोरै हाखौ एलटमेन्ट होबाय जेला हाया सुनो फैबाय गावनि न'खरानो थांजोबो बेखौ नुनानै बिथांमोनहा संखिनाय फैदों बैसागुनि बैसागु समावनो दा बेखौ लानानै जों ससियेल मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव नुनाय लोगो लोगो आयौ मा जालायखो जोङो खबर लानो फैदों बिनिफ्राय मिथिदों जे बे सिंनि काहानिया मा बे बासबारि एलेकाया जोबोद समायना बिफां लाइफांजों बुंफबनाय बे हाखौ बिथांमोनहा रैखा खालामनानै फैदों दिनै बिथांमोननो हा होनो नागारै बिथांमोनखौ दिनै सोलो खालामनानै दानि सरकारा जानि बिटिआरनि सरकारा CEM प्रमद बर' आरो EM फेरेंगा बिथांमोनहा सिखावै बे हाखौ कम्पानिनो दिनै होनो नागिरदों बे जोबोद मुगैथाव दिनैथ' बेहाय खुनु धरननि बेबायदि माबानायनि फैयाखैमोन खिन्थु रायजोफ्रा जयैनो दं जाया लोङा बिथांमोनहा एखेबारे रानथाब फोनथाब दङ आं नुफैदों बिनिफ्राय बेखौनो दिनै लकेल पुलिसा फैनानै बेहाय बिदि ज' थानो मोना पुलिस माने पारमिसन गैया जेला रायजोफ्रा ज' थागोन होमबानो बेहाय पुलिस फैगोन बे बाथ्राखौ असि साहाबा बुंदों नाथाय बे रायजोफ्रा जे दुखुखौ लानानै दङ जयै बिथांमोननि गोसोखौ दिनै बेजों सुग्लाय होनो हानाय नङा आंबाबो हानाय नङा जे थानो नांलानो पुलिसा ओरै बुंलांबाय न'आव थांदो बुंनो हानाय नङा खारन बिथांमोनहासो मिथिगौ बिथांमोनहा मा लुबैदों दिनै आदानि होननायनो हा होनो नागिरनाय APDCLनो हा होनो नागिरनायखौ बातिल खालाम लोगो सान्ति जागोन रायजोआ बेखौनो लुबैदों आरो आंबो खावलायगोन एथ' खस्थ' गायनाय फुनाय समाव दाल' नङा बिनि सिगांबो दिनै सानथामनि सिगांबो गामि हरना साना पुलिस फैबाय थानाय समावबो आं फैदोंमोन तखनबो आं बुंदों पुलिसा मानो बिदि हाबबाय थाखो रायजोफोरखौ मानो डिस्टार्ब होखो बेहायथ' खुनु सिखाव दाखाथिनि बेबा सोरजोंबा बुलाय सोलाय जाथाय जायाखै गावसोरसो हाखौ सेखोमानो नागिरदों गिखागोन रायजोफ्रा आरो जे जुक्ति लानानै दिनै बे ओनसोलनि बासबारि पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 दुखिसुखि गासै बे बर' रायजोफ्रा जे एखेबारे खौसेयै जुजिदों आं बाख्नायदों बिथांमोननि साहसखौ आं बाख्नायदों बिथांमोननि हिम्मतखौ आं बाख्नायदों आं बरायो नाथाय बे खोथाखौ बुजिनांगोन बे खोथाखौ हिमन्त बिश्व शर्मानि खोमायाव सोहैनांगोन सोर सोनांगोन प्रमद बर'आ गावनो बुजिग्रोनांगोन नाथाय प्रमद बर'आ जुदि बुजियाब्ला रायजो राजानि बे सोमावसारनायाबो जोबनाय नङा दे जों रावखौबो बुरखायनो हानाय अबस्थायाव दिनै गैया बिसोर मोनसेबो खोथाजों गोजोननायाव गैया साख्रिनि थप होदों माबा साहा बागाननि बिफांनि फैसा होयोनो राबार बागाननि बिफांनि फैसा होयोनो जोंनो मानो नांगौ जोङो मानो बे बिफांखौ जावखुनानै मानो फैसा लानो
जोंनो थांनानै थानायनि जोंनि मोन्थायखौसो नांगौ जोंनो भबिष्यतनि निरापत्ता नांगौ बे हानि थाखायनो जों आन्दलन खालामदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बासबारिनिफ्रायनो सिगाङाव 87आव आन्दलना जाजेनदों नाथाय बे समाव 92 डिमान्डखौ लानानै जादोंमोन बासबारिनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लेट एन्ड लेट लिभ डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट उइ वान जास्टिस बे स्ल'गानखौ बड'फाया बे बासबारिनिफ्रायनो होजेनदों दिनै दिपेन बर' एबसुनि आफादगिरिया दिनै बड'फानि नाम लानानै मानो राजनिति मानो दालालि खालामबाय थादों बिथांमोननि खुगायाव प्रमद बर'नि खुगायाव बड'फानि नामखौ लानो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ लानो समाया मुगै सुगै खुगा बिसिनि दिनै बड'फानि आदर्शखौ मा खालामखो बड'फाथ' बे जोंनि बर' फिसाखौ आलाय सिलाय खालामनानै सोरबा कम्पानिनो हा हगारनांगौ कम्पानिजों बहाय गायसनगोन होननानैथ' आन्दलन खालामाखै जोंनि अधिकारनि थाखाय जोंनि हानि थाखाय जोंनि लेन्डनि थाखाय जों बेखौ खालामदों आरो बेखौ फैनानै बिटिसि एकर्डआव 2023आव जे एकर्ड खालामबाय बिटिसि एकर्ड रोखा रोखा आइननि गेजेर दं 6 शिड्युल प्रभिजनाव भारतनि संबिधानखौनो संशोधन खालाम जे आइन मोनबाय रावखौ जोङो 8 शिड्युलाव मोनबाय आरो जोंनि मोनथायनि थाखाय जे 6 शिड्युलाव जोंनि हा हुनि रैखाथि जों मोनबाय बे लेन्ड ब्लकखौ लानानै बिनि सायाव मानो नोजोर होखो दिनै गुबुनफ्रा दैमा दैसा हाखर हालायाव इथा भाथा खालामनानै ना फाननानै मोनजायो खामानि मावनानै दिनै जोंनि बर' फिसाफ्रा मानो गावनि बारियाव गावनि हायाव मानो औवा बागान थारुन बागान साहा बागान राबार बागान खालामनानै मानो मोनजाया दिनै हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'आ सेल्फ हेल्प ग्रुपनो आइजोफोरनो बिफां फांसे गायबानो 10,000 थाखा होगोननो बिफां फांसे गायनायाव जुदि 10,000 थाखानि भेलु दंबा बे जोंनि बे पदमजरा ओनसोलनि बे सोमखोर समायना ग्रिन एलेखा बे एलेखानि बिफांखौ मानो दानस'नो नागिरखो मा फाब खालामखो बे बिफाङालाय